हेलो लोगोफोर बरायबाय बड जबिनफो इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव आसाम पुलिस सेकेन्ड लिस्ट फैगोन ना फैया एबि इउबि काट अफ आरो लोगोसे नोंथांमोननिया एपिआर काट अफ बेसेबां थांगोन दा गोबां कमेन्ट्स खालामदों 414 सेकेन्ड लिस्ट फैगोन होननानै दा बोरै फैगोन मा कन्डिशनाव फैगोन आं नोंथांमोननो डिटेल्सखौ होनो सानदों जाहाथे नोंथांमोना एसे बुजियो आरो आसा खालामो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायोब्ला थ' नोंथांमोना जोबजासिम नायबानो जाबाय अब्लासो बुजिगोन नङाबा स' नोंथांमोना आन्दायनो हागौ मानि सायाव कन्टेन्ट लाना फैदों दा लोगोफोर गोबाव खालामा जों थांसै फैदों अफिसियेल साइटआव नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामना लानो हागोन बेबायदि बायदिसिना आपडेट मोनो बड जबिनफो इउटुब चेनेलाव दा जोङो अफिसियेल साइटआव फैनाय लोगो लोगो जोंहा दासिमबो लेटेस्ट आपडेट गैया जे जोंनि एसआइनि काट अफ माला फैगोन बा जोंहा रिजाल्टआ माला ओंखारबावगोन माखासे फैनो गोनाङा दा बेखायनो जोङो रिजाल्ट पर्टेलाव क्लिक खालामब्ला बेबायदि मोनगोन सिगांनि रिजाल्टखौ जों बेयाव मोनगोन स' बिदिब्ला लोगोफोर जोंहा बे 414आ जोंहा माखासे भेरिफिकेसन जागासिनो दङ सेडि नांगासिनो दङ जे नोंथांमोननि जायफ्रा डकुमेन्ट्सआवहाय कम्पिउटार सार्टिफिकेट होदोंमोन बै कम्पिउटार सार्टिफिकेटआ अरिजिनेल नंगौना नङा बा फेक नामा बिनि सायावसो नायबिजिरनाय जादों दा बिथांमोननि रिजाल्टआ ओरैबायदि ओंखारदों जे रिजाल्ट नायनायाव खायसेया नट सेलेक्टेड ओंखारदों माखासे फेक सार्टिफिकेट बेबायदि स' ओंखारदों आरो जायनि जाउनाव बिथांमोननि सायाव इनभेस्टिगेसना जागासिनो दङ थ' बिनिफ्राय लोगोफोर जों नायगोन माखासे काट अफ जोंहा बेसेबां थांथावना आरो लोगोसे लोगोफोर स' नोंथांमोना बे 414आवहाय खायसे 78 गाहाम मोननायाबो नट सेलेक्टेड जादों मानोना बिथांमोननिया स' खालामदों जे फेक सार्टिफिकेट होननानै दा ओंखायनो सिआइडिफ्रा बिथांमोननि सायाव इनभेस्टिगेसन जागासिनो दङ बे रिल ना फेक बिनि सायाव गासैबो अके जायोब्ला भेरिफाइड जायोबा गासैबो रिल बा स' बिथांमोननो साख्रिखौ होनाय जागोन आरो नंखायथारब्ला स' बिथांमोननि थाखाय माखासे राहा लानाय जागोन जाय राहाया फैबाय थानाय समाव नोंथांमोना मिथिखागौ जे फेक होयोब्ला माबायदि जायो होननानै थ' लोगोफोर गिनांगौ गैया जास्ट नोंथांमोना गासैबो अरिजिनेल बा थ' नोंथांमोना पेसेन्स लाखि स' नोंथांमोननि साख्रिया जागोन आरो बयनाबो जुदि गासैबो फेकब्ला थ' सेकेन्ड लिस्टआ फैनायनि चान्सआ दङ माबायदि फैगोन होनोब्ला थ' एसे पइन्ट नांगौफ्रा मोननो हागौ बेनि सायाव आं डिटेल्सखौ क्लियार बुंनो हाया दायो थ' जों नायनांगोन बे 414नि सायाव मा जामारो स' बिदिब्ला लोगोफोर जों थांसै दानि नेक्स्ट कन्टेन्टआव बेनो जाबाय एपिआरअनि काट अफ बेसेबां थांगोन दा एपिआरअ काट अफ होनाय लोगो लोगो एसेबां हाइ लेभेलाव थाङा एसे खम जागोन जों रायलायगोन आनरिजार्भखौ बेनिफ्राय एसटिआ एसे खम थांगोन लोगोसे एसआइनि काट अफआथ' जोबोर खम थांगासिगोन कामान्ड'आव होनना बुंदों दा बेखायनो नोंथांमोना रेडि जादो काट अफआ थाबैनो फैनायनि चान्सआ दङ लास्ट उइकआवनो जोंनि एसआइनि काट अफआ फैनायनि चान्सआ दङ दा बिदिब्ला जों एपिआरअ गार्डमेन जों बेयाव नायनोसै दा गार्डमेन गैयाबो एक्सुअलि मेसेन्जार दङ ड्राइभार दङ स' बिदिब्ला जों एपिआरअखौ नायनाय लोगो लोगो सिलेक्सन प्रसेसआ बोरै दङमोन जों बेखौ नायग्रोनांगोन बेसेबां टटेल नाम्बारा बेसेबां दङ सिलेक्सन प्रसेसआव जों बेखौ मिथिनांगोन दानिया जों बेयाव नागिरगासिनो दङ जोंहा बेसेबां दङमोन टटेल नाम्बारा जों बेनि सायाव रायलायनानै जों डिसकास खालामगोन आरो भाइभाखौ जों लाथ'वा जों भाइभाखौ लास्टआव लागोन दा लोगोफोर भाइभाखौथ' लाखानांगौ मानोना बेयाव नाम्बार 5 दङ स' नाम्बार 5खौ बोरै लागोन मा सिस्टेमाव लागोन ना गासैखौबो लागोन बिनि सायाव दासिमबो नटिस ओंखाराखै जे माब्रै बे नाम्बार 5खौहाय लानाय जागोन दा लोगोफोर बे 5 नाम्बारा जोबोर इम्परटेन्ट नोंथांमोननि फाइनाल लिस्टआव स' नोंथांमोना 5आवहाय बे लाजोबनो नाजा अब्ला साक्सेस जागोन दा टटेल दङमोन एपिआरअआव 100 बेनि गेजेराव फिजिकेलाव जोङो 40आव जों 31 लाथ'बाय बेनिफ्राय लोगोसे जों एग्जामाव 36 लाथ'बाय आरो लोगोसे एक्सट्रायाव जोङो 3 लाबाय अब्ला नायदो स' नोंथांमोननि काट अफआ बेसेबां थांथावना आनरिजार्भ महरै दा बिदिब्ला जों बेयाव जोङो प्लास खालामसै थ' जों बेवहाय मोनगोन जोङो 70 मोनगोन दा जोङो 70खौ जों लाथ'नो हायो आनरिजार्भ हिसाबै नाथाय एसटिपिआव एसे खम थांगोन लोगोफोर एसटिपिआव एसे खम थांगोन दा बे जाबाय अभारअल थ' बे जाबाय अभारअल इउआरआव लाथ'दों जोङो दा एसटिपि हिसाबै जोंहा 68 to 69आ चान्स दङ स' बेखायनो लोगोफोर नोंथांमोना 68निफ्राय 69आहाय चान्स दङ जोंनि बे एपिआरअआव मानोना बे जाबाय स्ट्रिमा साइन्स बेखायनो बयबो बेयाव इलिजिबल जाया ओंखायनो स' नोंथांमोना आरोबाव भाइभाखौहाय 3 लायोब्ला स' नोंथांमोननि काट अफआ थांनायनि चान्स दङ 72 बा 73 आनरिजार्भ महरै बाट नोंथांमोना 70 मोनथारोब्ला गोबां चान्स दङ जोंहा भाइभाखौ लानानै इउबि लेभेलाव बा नोंथांमोना बे एपिआरअआव थ' लोगोफोर बेनोमोन आरो माखासे एक्सपेक्टेड काट अफ थ' बेनिफ्राय एसे खमबो जानो हागौ मानोना गोबां साख्रि मोनबाय आरो स्टेप बाय स्टेप साख्रि होसिगोनलाय थ' बेखायनो नोंथांमोना जेबो गिनांगौ गैया जायफ्रा एपिआरअनि काट अफ दिन्थिनो थिनबाय थादोंमोन स' नोंथांमोना जास्ट 69 70 मोनबा चान्सआ दङ बेनिफ्राय हिन्जावफ्रा एसे खम थांगोन जास्ट हिन्जावफ्रा 66निफ्राय थ' नोंथांमोना 68 बा 64निफ्राय 66 बेबायदि थानायनि चान्स दङ बाट नोंथांमोना सिम्पलआ जाबाय 69निफ्राय 70 मोनदोंब्ला गोबां चान्स दङ एपिआरअ हिसाबै दा बेखायनो लोगोफोर आं आसा खालामो नोंथांमोना जाहाथे मोजां भाइभाखौ होगोन दा फिमेला जास्ट नोंथांमोना 64निफ्राय एसटि हिसाबै 66 मोनदोंब्ला थ' नोंथांमोना सेफ जनाव थानायनि चान्सआ दङ बेनिफ्राय एसआइनि काट अफआथ' जोबोर खम थांखागोन लोगोफोर नोंथांमोना गिनांगौ गैया
जास्ट 40+ मोनदोंमोन नोंथांमोना फिजिकेलनि थाखाय चान्सआ दङ। स' बेनि सोमोन्दै लोगोफोरा एक्सपेक्टेड काट अफ आं आसा खालाम नोंथांमोना बुजिदों जानांगौ। दा बयबो लाइक, कमेन्ट एन्ड शेयार खालामना होनो हागोन नोंथांमोना मोजां मोनदोंबा।